थांनाय सानखालि गसाइगाव गंनै बोलेरो पिकआप गारिजों बुंफबनाय दाउ ब्रयलार फबदों। जों मिथिगौदि थांनाय माखासे समनिफ्रायनो आसामाव गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लांलाय लाबोलाय खालामनायखौ सरकारि भाबै बन्द खालामनाय जादों। नाथाय बेबादिब्लाबो फिन आरोबाव सिखाव लामाजों बेंगलनिफ्राय आसाम फारसे लाबोनाय गोबां दाउ ब्रयलारफोरखौ हमनो हायो। बेबादिनो थांनाय मंगलबार मोनाखालि गसाइगाव साबकाटा पुलिस बिफाना गासै 1900 केजि 546 मा दाउ ब्रयलार आरो सेरफांगुरि पुलिस बिफाना गासै 1700 केजि 550 मा ब्रयलार दाउ हमनो हायो। हमजानाय गंनै बोलेरो पिकआप गारिनि नम्बरखौ AS01AC9076 आरो AS18AC3001 अनजिमानि होननानै मिथिनाय जादों। बेबादिनो साबकाटा पुलिस बिफानजों हमजानाय आरो सेरफांगुरि पुलिस बिफानजों हमजानाय गासै दाउ ब्रयलारफोरखौ आसाम सरकारनि SOP बायदियै पुलिसनि गोख्रों नोजोराव थांनाय सानखालि गसाइगाव सहरनि 5 किल'मिटारसो जानथायाव थानाय हाराफुटायाव फबहैनाय जायो। साबकाटा आरक्षी चौकी এখন আৰু সেৰফাংগুৰি আৰক্ষী চকী এখন গাড়ী ব্ৰইলাৰ ভৰ্তি গাড়ী হস্তগত কৰিছে। গাড়ীখন বেংগলৰ পৰা আহিছিলে। প্ৰথমখন গাড়ীত যিখন গাড়ী সাবকাটা আৰক্ষী থানাই ধৰিছে তাত আছিলে 546 পিচ আনুমানিক ওয়েট 1900 কেজি আৰু যিখন সেৰফাংগুৰি থানাই ধৰিছে তাতে আছিলে 550 পিচ আনুমানিক 1700 কেজি। মাজতে বন্ধ আছিল আৰু হঠাৎ যে আৰম্ভ মাজতে বন্ধ হৈছিল, আজি আৰু হঠাৎ আহি গ'ল বেংগলৰ পৰা। এইটো আমাৰ পহৰাৰ আৰক্ষী চকীয়ে মানে এইখিনি হস্তগত কৰিছে। এইটো ভিতৰৰ ৰাস্তাৰে আহিছিলে। এইটো আচলতে বন্ধ হৈছে নে নাই? বন্ধ হৈছে, এতিয়াতো বন্ধ হৈছে। আজিতো কেনেকৈ এই দুখন গাড়ী আহিলে গম নাপালোঁ, কিন্তু এতিয়া আৰু বেংগলতো তাহাঁতে মাল বিক্ৰী কৰা বন্ধ কৰি দিছে প্ৰায়। এইটো লগত কোন জড়িত আছে? এইটো মই নাজানো। কিমান টকা মাল হ'ব দুখনত? ইয়াত কমেও 2 লাখ মান টকা মাল হ'ব। আৰু কি কৰিছে মালখিনি? আজি আমি কালিং কৰিলোঁ। অসম চৰকাৰে যিখন SOP দিছিলে সেই SOP মতে আমি আজি 2খন গাড়ীৰ ব্ৰইলাৰখিনি গাঁতখিনি পুতিছিলোঁ। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'ल'जि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'ल'जि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।